दिनै मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा बुंगोन मानसिफ्रा एबा स्पेशली स्टुडेन्टफ्रा मानो खायसे साबजेक्टखौ गोरा मोनो आरो खायसे साबजेक्टखौ गोरलै मोनो बेनि कारना मा मानो खायसेया सेम बुस्थुखौनो सोरबा सासेया गोरा मोनो नाथाय सोरबा सासेया बेखौनो गोरलै मोनो कारना मा व्हाट इज द रिजन बिहाइन्ड दैट खायसे खायसे एग्जामफोरखौ जों मानो गोरा मोनो एपीएससी खौनो लाबाय यूपीएससी खौनो लाबाय सीजीएल बा एसएससी नि जायखिजाया ग्रेजुएट लेभेलनि बा हायर सेकेन्डारि लेभेलनि जायखिजाया एग्जाम बेंकनि पिअ बा क्लार्क बा इन्सपेक्टर माबा माबि जायखिजाया एग्जाम बै एग्जामफोरखौ जों मानो गोरा मोनो इनफेक्ट बेफोराव जेबो गोरा होननाय जिनिस गैया दा खिन्थु सोरबा सोरबाया आंखौ बुहुत बुंगोन होमबालाय नोंलाय मानो गिदिर साख्रि मावाखै होनना बुंगोन दा आंखौ गोरा नंथाराबा बै एग्जामफोरा गोरा नंथाराबा नोङो मानो इउटुबाव बुखिलाबायदो मानोथो साख्रि मावाखै नोंलाय एसे गोरलै गोरलै एग्जामफोरखौलाय ओरै सोरबा सोरबा कमेन्ट लिरलायगोन दा जियानो जा दा आङो बुंनि सोरबाया माने गोसोआव जि सानो बेखौनो बुंनो हायो बेखौ बादा होनो हाया रावबो आरो बुंनायावबो जेबो अरजानो गोनां गैया नाथाय एक्चुअल बाथ्राखौ बुंनो नागिरदों फेक्ट बाथ्रा आरोखि फेक्ट नंथारगौ बाथ्रा आरोखि बे बाथ्राया दा जोङो मानो खायसे जिनिसफोरखौ गोरा मोनो खिन्थु मोनसे बाथ्राखौ साननानै नोंथांमोना सोरबा सासे मानसिया हमना ला नैबे गांसे बिजाब बे गांसे बिजाबखौ सोरबा सासे मानसिया बिराद गोरा मोनो आरो गुबुन सासे मानसिया बे एखे साबजेक्टखौनो बिराद गोरलै मोनो कारना मा कारना नैबे नङा मालाबाबो नोंथांमोना साननानै लानाङा नैबायदि जे जाय मानसिया बे बिजाबखौ गोरा मोनदों बिना ब्रेना खम दोङो बियो माने मेलेमाय बिनिया खम दं बिनिखायनो बियो बे बिजाबखौ बुजि मोना बियो गोरा मोनो आरो जाय मानसिया बे बिजाबखौ गोरलै मोनो थाब थाब बुजियो बिना मालाय ब्रिलियेन्ट गथ' बियो मेलेमा बिराद गोबौ बिनिया बिनिखायनो बियो बुजि मोनो आंनि बायदिब्ला बेबायदि नङा जाहोना एक्चुअली जाहोना दङ नैबेयावसो नैबे एखे साबजेक्टआनो गासैबो सोरबा सासेया गोरलै मोनोब्ला सोरबा सासे मानसिया नैबे साबजेक्टखौ गोरलै मोनोब्ला बेनि ओंथिया बेसो बे साबजेक्टखौ बुहुमनि गासै मानसियानो गोरलै मोनगोन कारन जों we everybody are human beings if a person finds it very easy that means it is a crystal clear that everybody will find it easy सोरबा सासे मानसिया गोरलै मोनोबा बेनि ओंथिया बेनो जे साफ्रोमबो मानसिया बेखौ गोरलै मोनगोन आरो बे जाय मानसिया गोरलै मोनो बे साबजेक्टखौ बे मानसिया बे बिजाब सिङाव हाबसोमदों जोङो गोबां मानसिफ्रानो गाव गाव बिराद डिसिसन लायो मिनिटनि गेजेरावनो जोङो फिसा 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 बिराद डिसिसन लालाबायो मालाबा नोङो जाय मानसिया बे साबजेक्टखौ गोरा मोनो बियो जास्ट पेजखौ ओरै नायगोन पेजखौ नायबाय बियो माखौबा मोनसे बुजि मोनदिया बियो पेजखौ नायनायावनो बे कन्टेन्ट्सखौ नायबाय फार्स्ट लेसनखौ नायबाय मोननैसो लाइन नायबाय बियो आरो बियो माखौबा मोनसे गोरा बुस्थुखौ नुफ्लांबाय बियो सेकेन्ड आरो मिनिटनि गेजेरावनो डिसिसन लाबाय जे बिजाबखौ आं मोजां मोनथाराखैलै एखौ बुजि मोनथारा दखन बेबायदि थाब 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 डिसिसन लायो जों मानसिफ्रा आरो मानसि जातिया मिनिटनि गेजेरावनो सेकेन्डनि गेजेरावनो गोबां फिसा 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 डिसिसन लायो जोङो आरो बै मिनिट आरो सेकेन्डसनि गेजेराव फिसा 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 लानाय डिसिजनफ्रानो मोनसे कम्पाउन्ड इफेक्ट खालामो मानसिखौ जिबनाव बेखौ बुङो कम्पाउन्ड इफेक्ट बै फिसा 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 बुस्थुफोरा जमा जानानै बिराद गिदिरै मानसिनि जिउआव हेम्पार खोलैयो दा नोङो लाइनसेल' नायबाय मोननैसो कन्टेन्ट्स नायबाय लेसन मोननैसो नायबाय मोननैसो लाइन फरायबाय माखौबा नोङो बुजि मोनदिया आरो नोङो थाब डिसिसन लानोसै बिजाबा मोजां नङालै कन्टेन्ट्सफ्रानो मोजां गैया दखन मोनसेबो लाइनखौनो बुजि मोनदिया दखन खामानि गैया बिजाब नों गारखाबाय बिजाबखौ डेफिनेटलि इउ विल फाइन्ड इट भेरि डिफिकाल्ट नोङो बेखौ बिराद गोरा मोनगोन नोङो बे साबजेक्टखौ बे जिनिसखौ नों बिराद गोरा मोनगोन गोरा मोननायनि ओंथिया बेसो नों बे बिजाबा हाबसोमाखैनो नोङो जाय जिनिसखौ गोरा मोनो नोङो बे जिनिसाव नोङो गोसो मोदोम होसारनानै नोङो बे जिनिसा हाबसोमाखैनोखा नोङो बे जिनिसाव हाबसोमोब्ला जाय जिनिसखौ नों गोरा मोनो बिजाबनि बाथ्राखौ दोनथ'दो जायखिजाया जाय खामानिखौ नोङो गोरा मोनो नोङो बे खामानियाव हाबसोमाखैनो नोङो बे खामानिनि सोमोन्दै नों डिटेल्स बुजि मोननो नाजायाखै
बे खामानिया एक्चुअली मा जिनिस बियो सिङाव मा दङ सायाव मा दङ मानो बेबायदि नोङो बेनि सोमोन्दै बुजि मोननो नाजायाखै नोङो सायावनो गोजाननिफ्राय नायहरदों आरो गोजाननिफ्राय नोङो बेखौ जाज खालामदों हारसिं सेल्फ एनालाइसिस खालामदों नोङो बियो ओरैबायदि खोमा बियो ओरैबायदि खोमा बियो मोजां नङा खोमा बियो गोरा खोमा आरो नोङो बेखौ टाचखौनो खालामाखै इउ आर लेस एसोसिएटेड विथ देट नोङो बेजों एसोसिएशनानो जायाखै इउ आर नट एसोसिएटेड विथ देट थिंग्स नों बे बुस्थुजों एसोसिएटानो जायाखै नोंनि माइन्डआ कानेक्सनानो जायाखै बे जिनिसजों जायखौ नों गोरा मोनो बेनिखायसो मोनसे बाथ्राखौ एग्जाम्पल होनि आङो जोङो जे जोंनि रावखौ रोंगौ जोङो एसेबां गिदिर मोनसे बर' राव बे बर' रावखौ जोङो ओरैबायदि गोरलैनो रायज्लायनो हायो बर' रावाव ओरैबायदि गोरलै मोनो जोङो बे बर' रावखौ जों गोराखौनो मोना मा कारनाव आरो बे एखे रावखौनो नोङो सोरबा गुबुन हारिनि मानसिखौ रायनो हो बर' रावखौनो हाइस गोरा मोनगोन बियो कारना मा बे बर' रावजों एसोसिएटानो गैया बियो हि इज नट कानेक्टेड विथ द लेंगुवेज आवर लेंगुवेज हि इज नट एसोसिएटेड विथ आवर लेंगुवेज डेफिनेटली विल फाइन्ड इट भेरी डिफिकाल्ट बे गोरा मोनखागोन बियो बे बुस्थुखौ मानो होनबा बियो जोंनि लेंगुवेजजों बियो एसोसिएटानो जाफेराखै बियो लेंगुवेजआ मा बुस्थु माबायदि जादों माबोरै बुङो बियो हाबसोनो नाजायाखै बियो बेनिखायनो खिन्थु जोङो जोंनि लेंगुवेजखौ बिराद मानो इजि मोनो जोंनि बर' लेंगुवेजखौ मेगन मिसिना बुंनो हायो जों साना हसिया जों फोर बुंनो हायो जों बर' लेंगुवेजखौ मानो जोङो सानफ्रोमबो बेजोंनो गेलेयो जोङो सानफ्रोमबो सिरि मोनबानो जों बेखौनो रायो उन्दुबाबो जोङो बेखौनो सानो माबा मोनसे सानबाबो जों बर'आवनो सानो सिमां नुबाबो जोङो बर'आवनो सिमां नुयो माबा माबि रायनाय हिनाय हासुनाय एभ्रिथिं विथ आवर लेंगुवेज दैट इज वाइ वी फाइन्ड इट भेरी इजि बेनिखायनो जों बेखौ बिराद इजि मोनो आरो बेबायदिनो जिखुनु बुस्थुखौनो नैबे साबजेक्ट नैबे जियानो थाया मानो नों बे बिजाबाव लाइन टु लाइन हाबसोम लाइनाव मा बुजिनाय मा बुंनो नागिरदों मा मानो नागिरदों हाबसोम नोङो इउ विल फाइन्ड इट भेरी इजि बे बिजाब जोङो बे बिजाबखौ जोङो खनसे जेने तेने फरायबाय नै बिजाबखौ लानाय नैबे बे पलिटिक्स लक्ष्मीकान्तनि बे बिजाबा एसे रोजा बियो सोरबाया बेखौनो गोरा मोनगोन सोरबाया बेखौनो गोरलै मोनगोन आरो जाय बेखौ गोरलै मोनगोन गोरलै मोननायनि कारना बिनि ब्रिलियेन्टनि थाखाय नङा बियो जाय मानसिया बे साबजेक्ट बे बिजाबखौ गोरलै मोनगोन बिनि ओंथिया बेसो बे बिजाबजों बियो गावखौनो गोबां सम बिजि लाखिदों that is why it has become very easy for him जाय मानसिया बेखौ इजि मोनगोन एटलिस्ट बियो बे बिजाबखौ खेबनै खेबथाम खेबब्रै खेबबा रिभिजन खालामनांगोन बियो आरो बे बिजाबखौ गोरलै खालामथारनोबा बे बिजाबाव मा दङ मा गैया बिराद इजि खालामथारनोबा बिजाबाव मा दङ मा गैया गासैखौबो गोसोआव लाखिजोबनोबा नोङो हागोन बेखौ इजि इट बिकाम्स भेरि इजि बियो बिराद इजि खिन्थु नों बेखौ खेबब्रै खेबबा 10 बार नोङो रिभिजन खालामनो हानांगोन जेब्ला नोङो खेबब्रै खेबबा 10 बार बे रोजा बिजाबखौ रिभिजन खालामनो हाबाय खेबब्रै खेबबा 10 बार नों फरायनो हाबाय थारमाने बे बिजाबा जियानो थाया मानो इट हेज बिकाम भेरि इजि फर इउ 100% सियर आरो बे बिजाबखौ जाय मानसिया गिबि नायजेनगोन बेखौ बिराद गोरा मोनगोन बियो माखौबा बुजिनाय नङा बियो बहुत माबा माबि प्रब्लेम मोनगोन बियो बिजाबखौ बियो मुगैनाय फैगोन खामानि गैया बे बिजाबा बायदि एक्सकिउसेस खालामनानै लागोन कारना बेसो जेब्ला नोङो बेजों एसोसिएट जागोन नोङो बेखौ डेफिनेटलि नोङो जिमान गोरा बुस्थुआनो थाथों नों बेजों गेलेबाय थायोबा नोङो खेबब्रै खेबबा नोङो 10 बार गाहाम जुदि नोङो रिभिजन खालामोबा नों बे बिजाबाव जि थाया मानो जि कुइसन सोङा मानो बे बिजाबनिफ्राय you can answer to that questions 100% sure दाना जोङो एग्जाम पास खालामनो कम्पिटिटिभ एग्जाम जायफोरा कम्पिटिटिभ एग्जाम होगासिनो दङ नाजागासिनो दङ नोंथांमोननि थाखाय बुंदों बेंकनि 3rd ग्रेड 4th ग्रेड टेट सिटेट आसाम टेट बा मानिबा फरेस्टनि एसएससि नि एग्जाम जायखिजाया एग्जाम एसएससि निखौनो लाबाय नोङो एसएससि नि एग्जाम हायर सेकेन्डारि लेभेलनि इजि मात्र नोङो सिलेबासखौ मोजां नायनांगोन सिलेबासा मा दं बे एसएससि नि 10+2 नि बे एग्जामनि सिलेबासा मा बै सिलेबासखौनो बुजिग्रोनांगौ फार्स्टआव सिलेबासाव मा दं आरो बे सिलेबासखौ लिरख'ना लानानै बे सिलेबास वाइजआव नोङो मोजां टपिकफोरखौ सायख'ना ला मोजां बिजाबफोरखौ सायख'नानै ला थरलि फराय नोङो खनसे नङा खननै नङा नोङो बे सिलेबासफोरखौ नों जुदि खेबब्रै खेबबा 10 बार नों रिभिजन खालामनो हायोब्ला ना एसएससि नि 10+2 ना एसएससि नि ग्रेजुवेट लेभेल ना मेट्रिक लेभेल ना एपीसी यूपीसी यू कैन डू इट नों मावनो हागोन इखो खिन्थु नोङो नोंनि सिलेबासखौ नोङो बुजिनांगोन जोंनि माखासे एग्जाम होग्रा मानसिफ्रा सिलेबासखौनो बुजि मोना सिलेबासाव मा टपिक दङ मा लेसन दङ
नोङो लेसनखौ बुजिग्रोनांगोन फार्स्टआव मा सिलेबासाव मा चेप्टार दङ मा लेसननिफ्राय कुइसन फैगोन बेखौ नोङो थरलि नायनांगोन आरो बे सिलेबासनि लेसन एन्ड टपिक वाइजआव नोङो थरलि स्टाडि खालामनांगोन खनले खनसे फरायबा जाया नोङो खेबसेल' फरायनानै खेबनैल' नों सिलेबासखौ रिभिजन खालामनानै पास खालामनो लुबैनाया फाब नों मालाबाबो पास जाखाया आरो लुगैनोबो नाङा नोङो पास खालामनो नोङो लुबैनोबो नाङा नोङो पास खालामनो हायाब्ला फेल जायोबा नोङो दुखुबो जानाङा खारन नोङो रिभिजनखौनो खालामाखै नोङो नोंनि सिलेबासखौ खनसेबो फरायखांजोबाखै नोङो एसएससि 10+2 बा डिफेन्सनि एसएससिआ खुंनाय डिफेन्सनि एग्जामफोरनि सिलेबासखौ नों खनसेबो फरायाखै सिलेबासनि नोङो लेसन वाइजआव मा दङ मा गैया लेसनखौ नों खनसेबो रिभिजनखौनो खालामाखै नोङो फेल जाखागोन आरो नों फेल जानायनि उनाव दुखु खालामबाबो बेयो मिनिंलेस दुखु खालामनो नांखाया आरो नों फेलानो जाखागोन नोङो डेफिनेटलि बेनिखायनो नोङो नोंनि सिलेबासखौनो बुजिग्रो नों जा परिखा होआ मानो बे परिखानि सिलेबासखौनो नोङो बुजिग्रो सिलेबासखौनो लिरग्रो आरो बे सिलेबास वाइजआव नोङो बिजाब कालेक्सन खालाम इनफरमेसन कालेक्सन खालाम ओमफ्राय नों बेखौ खनले खेब्रै खेबबा 10 बार रिभिजन खालाम आरो पास खालामनो हायाबा आंखौ बुं नैबे भिडिअनि कमेन्ट्सआव हर ओके बाय बाय सी यू नेक्स्ट